थार लोगो थार लोगोथ' बैसो जाय सोमोन्दोआ गोसो गोरोबलायना जायो। गोनांथि बा बिखौबो नांगौ सानना लोगो जानाया नंखाय सोमोन्दो नंखाय लोगोसो। सासेया सासेखौ बाहायलायनो इउज खालामनो नेना थानायाथ' खाबु फलानिसो आखु। आरो बे खाबु फलानि सोमोन्दोआ बेसेबां सान दिन जोरगोन बेखौथ' नोंथाङाबो मिथिगौ। जोंनि गोरोन्थिफोरा खर' थिखिनियाव थायो। जोंनि गोरोन्थिफोरा खर' थिखिनियाव थायो। गावनिखौ नुवा, जों मालायनिखौसो नुयो। मालायखौ बा सोरखौबा सोलायजानो लुबैना मुलाम्फा गैया। संसारखौ सुबुं माहारिखौ सोलायहोनो धोरोम दंखायो। धोरोमगुरु पण्डित महापण्डित दंखायो। सोलायनायखौनो लुबैथारदोंब्ला, सोलायनायखौनो लुबैथारमारबायब्ला गावखौसो सोलाय। दिनैनिफ्रायनो सिरिहाब, दिदोम, थाजिम जादो। मोजांखौल' बुंदो, मोजांखौल' सानदो, मोजांखौल' मावलांदो सिरि सिरि। नों सोलायबाय थामहिनबा नों देरहाबाय, नों देरहासारबाय। नों देरहाबाय थामहिनबा नोंखौ नुना गुबुनाबो सोलायनो सोलोंनो बाध्य जाबाय। नोंनि सोलायनायजों समाज संसारा सोलायनायनि फारसे आगान सुरलांबाय। बैफोर बाथ्राया जुदि नोंथांनि गोसोखौ एसेब्लाबो एथुखांनो हादों, नोंथांनि गोसोखौ जुदि एसेब्लाबो दुंखांहोनो हादों, नोंथाङा बे सनानि बड'लेण्ड चेनेलखौ आंगो लोगो खालाम, साबस्क्राइब खालाम। जेन इयुनाव आरोबाव बिदिनो मोजां मोजां बाथ्रानि भिडिअ लानानै फैबावनो थुलुंगा मोनो, गोसोआव बोलो मोनो। गोजोन्थों।